नै आफा साहाया आफा दिनैथ' बन्द'मोन ना बैसागुनि एसे ड्रेस लायनो टाउनाव थांजागौमोन ना सानैजों नोंगौथ' आहा बावलायलांबायसोमोन देग्लाय बोसोरनि ड्रेसखौनो बायनाय जाथाराखैमोन आफा एसे सानैजों थांना लायजागौमोन ना दे आइ नों देलायग्रोदोल' नांगौ आं खामानिखौ दाहाय मावनोसै जागोन दे आफा दे दे जागोन येस Hey bos, माथो खोरोमदाव इन्जिनियारा मानिथारा मा होनदों मबाइल हर सालाखौ सिनायाखै बे आंखौ सोर हरलायखो हेलौ नों खोरोमदाव इन्जिनियार ना आंनो नों सोरमोनलाय आं बुस्राव कन्ट्रेक्टर बुंदों सोर बुस्राव कन्ट्रेक्टर मोनलाय जोंनि बिला दोनैनो बानायना हरनांगौ नोङो बेफोर खोथाफोरखौहाय दा बैसागुनि बन्द दा बैसागु बायखांनानै अफिस खुलिबा अफिसाव लोगो मोनबानो जाबाय मा बैसागुनि बन्द थन्द बेलाय आं जेबो बुजिया बिदिखौ आरे बैसागु बायजासिमखौथ' नेनो हायोना आंहा नोंसोरजों रायज्लायनो सम गैया दोनदो रायज्लायनो सम गैयासो होनदों नोङो नै थांगासिनो दं Yes boss Monday Yes boss Monday Yes boss जाबायना आयै जाबाय नै आफा जाबाय नोङो इन्जिनियार आंनि बिलखौ माथो दाबो पास खालामाखै नोंलाय नोङो आंनि फन हरबाबो नोङो मोजाङै रायज्लायनांगोन आंजों नैबे बुस्राव कन्ट्रेक्टरसो बिलखौ मोजाङै थाब बानायाब्ला आंसो फैलायबावनांबाय नोंनि न'आव खामानिखौनो 50%खौनो मावाखै नोङो आंनो बोरै बिल हरनांगौ आच्छा बेसेबांथो पार्सेन्ट नांगौब्रा नोंलाय पार्सेन्ट मानि पार्सेन्ट आंखौ मा गुस जाग्रा इन्जिनियार मोनदों नामा नोंसोरलाय खामानिखौ फोजोबगोर बिलखौ आं थन हरगोन नोंसोरनो बिनिखायनो जौगा रोङाखै नों इन्जिनियार बाबु नंगौ बस नंगौ नोंसोरजों रायज्लायबाय थानो हासुं गैया ओंखारलां नोंखौ नायगोन आं
होफैनि थुदो आइ सोरमोन बिसोरो आफा? हे आइ बेफोरखौ नों गिंगासिनो नाङा थुदो जोंहा आसा बुस्राव लामा सामा मा आखल दिन्थिनो जाखो नोंहा दहायबो न'आव डिस्टार्ब खालामबाय आरो मा लामा सामा बेवलाय ओइ नों आंनि बिलखौ बानायाखैना हा गामियाव रायजो राजा बिसि फिसा गोनांनि थाखायसो आं नोंखौ जेबो खालामाखै नङामोनब्ला नों मिथिखाबायना आंनि बे बुस्रावखौ बस येस बस उनग्लिजोबनो हागौमोन आङो नंगौ बस मा खालामनो हाया नोंनि नोमफाया जोंनि बिलखौ बानायाखै मा आंनि बिलखौ मानो बानायाखै सुमिना नोंखौथ' बै समाव बुथारबायमोन बे बोरै जानो हागौ रिन्दाव देग्लायनि बैसागु फोरबोआव जोंहानावनो फैदो नामा आलासि जानो नै जालायबाय गावना आं गामियाव फैफेरैखायनो एसे लाजिलायलाङो थोद माथो जानांगौ होमबाबोलै आं गामियाव खेबसेबो फैफेरनाय जायाखैना ओंखायनो एसे लाजिलायलाङो जेबो नङा फैजायो माथो जानांगौ फैनायालाय बैसागुसो जानो फैगोन ना होनबाबोलै एसे लाजिलायलाङोलां माथो जानांगौ जोंहा आइ आफाया मिथिजोबखायोना होनबाबोलै आं लाजिलायलाङो संगिना गामियाव गोबां जाथि खुरमा बाय बाहागि थायो बिसोरखौ आङो लाजिलायलाङो आङो बेबायदि बैसागुखौनो जाफेरनायखौनो जाया आं मिथिया देग्लाय जेरैबाबो फैथारनांगौ इस बिजोंबाथाय दे थांगोन दे संगिना थेंक इउ
ना नोंसो बेसेबोलाय आंखौ नेवसिनानै बे हाग्राबारियाव बे हाग्राबारियाव बुधबाराव बाखि नाय सन्दि बेफोरखौ मा बुंदों नोंलाय गावबायदि गाज्रि आखुनि मानसि सानदों नामा जोंखौलाय आंखौसो गाज्रि आखु होननानै बुंबाय नोङो बे ससाखोबलाय बेफोरखौ मानो नोंलाय बे आंनि मोजां मोननाय नों मा खालामनो मा खालामनो होनहरदों नोङो फै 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 हिनजावफोरनि सिगाङाव गोरा राव होनायखौ आं सहायनो हाया आरो आखाइ होबावदों नोङो हले आंजों जाया जाया मालायजोंबो जागा नोंखौ संगिना दाबो फैमाराखैनो है मा संगिना संगिनालाय थाव सारिखौबो लानानै